खुलुमबाय आंनि रिंखां बर' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरलायबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ। थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम अननानै नायलांबाय थादो। थ'द' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर नै बे दुध कुसुनि थास' पेटा थ' दिनै बेखौ माने जानो होननानै जावनानै लाना फैबाय। माजों संगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं बे थास'खौ आरामसे हानानै लाग्रोनोसै बिगुरफोरखौ, बिनिफ्राय संनोसै आरो बे कस नाजोंनो थास'खौ संनोसै। आरामसे सुनानै लाबाय नै थास'खौबो लेमनानै सुबाय, दा हासिगोन आङो नै बे थास'जोंनो संगोन आरो। Aldi. Berat semua ketahuan tak ya? Wah, mobile itu salah lagi deh, ora. Dasar kedangan sana ya. Udah kayak gorom tadi ya, salah. Nih. थास'खौ हाहोलांखानोसै ना एवनायावनो। हाना लाबाय नै आरामसे हाना लाबाय। सामब्राम गुफुर, फानलु, हाइजें देना लानोसै। मस्ला देना लाबाय। Pias senise sirah hoबाय एकदम सिम्पल संगोन। लानाय मस्ला जोंनिया सामब्राम दाउखि होननानै बुङो लोगोफोर। सामब्राम गुफुरखौ सामब्राम दाउखि बुङो। लोमजाबाय थाना बिराद गोजांदोंमोन ना, साला गरम जाबाय। बरियासे खामफ्राम एवना लाबाय नै। माने सामब्राम ओमफ्राय बे सामब्राम दाउखि फानलु देना लानायफोरा खामनानै एसे खामफ्राम जारोम जानानै माबायोब्लासो जारोम जायोब्लासो मोदोमोना, नङाबाथ' गानग्लेट बायदि बिजलसो थायो सामब्राम माबाया गोजाया। बिनि थाखाय आरामसे खामफ्राम एवना लाबाय जारोम जाजासे। ओमफ्राय दा होबाय थास'खौ होबाय आङो। होनानै जा मोजां थास'नि बे बिजल आथाफोरखौ रानहोगोन आरो। आं खोबना होआ, आथाया रानथो आराम एवनोसै। होखाबासो संख्रि हालदैखौ नांनाय बायदि मोजां मोनो, बे नांनाय बायदि। दायो थास'खौ जा आरामनो फ्र आराम आथाफोरखौ रानहोना लाबाय आङो नै। दा दै होनोसै। आं दैखौ एसे फुदुंनानै लादो, दैखौ होनोसै। जा आराम गुदुदो नै आरो एसे मोजां गुदुथ' ओमफ्राय नाखौ होनोसै। नायनोसै। बास नायदो जा आराम नै रुइखाबाय। आं दायो आरामसे नाखौ होनोसै। वाह बेरि लोगोफोर आरामसे रुइबाय, नाखौबो होबाय नै। आयौ धुङा जादो
एसे खोबना गुदु होनोसै गोथाव जानायनि दुन्दिया हानानै होनोसै फाइनालि एकदम मोनमारबाय जानोसै गोथावनो नायदो नै मोनबाय नायदो लोगोफोर आंनि दुध कुसु थास'जों ना कस नादों संनाया तो लोगोफोर दिनै जेबो खालामाखै बे थास' आरो नाजोंनो जागोन तो जाना नायनि बोरै जादो बेसां जायो जानिसै ना बान्दारखौनो लाखाबाय गोथाव बरिया जादों एकदम फानलु ज्रोम होखादों टेस्ट जादों जाखांनानै खोन्थागोन दे आं बबाव थांगोन नोंथांमोननो आरो नोंथांमोनखौबो ससे लांफागोन आङो मिथिबायना लोगोफोर नोंथांमोनखौबो लांफागोन मानोना नोंथांमोनखौ लाफानानै जेरावखि थाङा जेरावखि खामानि मावा बिराद मोजां मोनो लोगोफोर ओंखामा जाखांबाय जाखांनानै बे गांसेखौनो जंख्लब जांख्लाब लालायबाय बिनिफ्राय मा बुङो 10,000 जों महिलाफोरखौ होगोनखि होआखि दिनैबोनो माबा माने डकुमेन्ट्स आपडेट दङनो दा लोगोफोरा गुटनि लोगोफोरा लेंहरगासिनो दङ थ' थांनोसै आरो गुटनि महिला आइजोफोरा माबायदि जादों नोंथांमोन एसे दिन्थिगोन थ' थांनोसै लोगोफोर आंजों लोगोसे थुफादों आंना लोगोखौ लानानै थांसै आरो बेजोंनोसै आरो जीवन साथी लोगोफोर आङो मोनफैबाय नायदो माखासेया मालाय खालामनानै थांखांबाय आं दासो जोंनि गुटा नेगासिनो दं आरो मोननै मोनथामसो गुट दंबावो आरो नायलाय बयबो गावबा गाव डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामनो थाखाय नेगासिनो बेलाय जोंना गुटा लोगोफोर भिडिअखौ दोननोसै आङो बेवहायनो बाय बाय